उदालगुरि जिल्ला कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि बोसोरारि जथुमा जानो थांगासिनो दं आरो बेयो उदालगुरि जिल्ला सिङाव थानाय दैफां नलबारि ओनसोलाव थानाय लाल बाहादुर शास्त्री हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जागोन आरो दिनैनो बिनि गिबि खेब हिसाबै गाहाय खुन्थिया गायसननाय जाबाय आरो बे हाबाफारियाव आं बाहागो लानो गोजोननाय मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावदों मा मावाखै बेखौ बर' रायजोफोरनि गेजेराव बेखेवनो फोरमायनानै फोजोबनो हाया। दिनै जागायजेननाय समनिफ्रायनो बे आफादा बर' जातिनि थैनाय थांनाय बर' जातिनि संबिजिरनिफ्राय जिखिनि मोन्थाय मोननांगौ बे गासैफोरबो दाबि खालामनानै जिखिनि सोमावसारबोदों बियो साफ्रोमबो बर'नि थैयाव हाबजोबनानै दं आरो बेनिखायनो रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ अरायबो अनबोदों आरो अनलांबाय थागोन। बिसोरनि नांगौ समाव रायजोफ्रा गोसो गोथारैनो मदद आरो हेफाजाब होदों आरो निश्चय होलांबाय थागोन। दिनै नैबे कनफारेन्सआव उदालगुरि जिल्ला कमिटिनि बडि चेन्ज जागोन आरो जों आसा खालामदों मोजां सुबुंनो जों बिबान होगोन। खारन फरायसाफोरा जातिनि थैनाय थांनायनि खामानिफोरखौ मावबोदों आरो बेबायदि मावनो हानाय गोसो गोथार बेबायदि सुबुंखौनो जों बिबान होगोन। आसा खालामदों जे बे कनफारेन्सआ मोजाङै जाफुंथों आरो लोगोसे खावलायदों जे ओनसोलनि गासैबो बर'नि संगठन बर' थुनलाइ आफाद बर' मिडियाम प्राइमारि LP स्कुलनि फोरोंगिरि लोगोसे गुबुन गुबुन फसंथान लोगोसे जोंनि बे ओनसोलाव थानाय बाथौ समाज ब्रह्म समाज धोरोमनि गासैबो फसंथानबाबो बे कनफारेन्सआव दुलाराय बर' फरायसाफोरखौ मदद आरो हेफाजाब होगोन बेखौनो आसा खालामदों। जों आसा खालामदों बे माबाया कनफारेन्सआ मोजाङैनो जाफुंथों खारन साक्सेस जाथों आरो मानोना कनफारेन्सआ साक्सेस जानाय मिन्स जे बर' फरायसा आफादा साक्सेस जानायजों लोगोसे दुलाराय बर' हारियानो साक्सेस जानाय।